सरेश बसुमतारी बिथांखौ बिरहोनो थाखाय गुरैयै खावलायबाय। लोगोसे बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय बियाबनिनो मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि राजु खुंगुर नार्जारि बिथांखौ खावलायनाय जाबाय। 같이 고민하래. दिनैहाय जोंनि 36थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माजोंनो लोब्बा लानानै दिनै गेवलां मेलनि दिनाव फुंबिलिनि समाव
जोंहा जि गौतमनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दिनैहाय जे फिरफिला बिरहोनाय हाबाफारि थाखानाय जिहेतु खान्थि बायदियै सुंद'यैनो फंनैसो आङो बाथ्राखौ बुंनानै फोजोबनो नागिरबाय दा जेखि जादोला जोङो मिथिगौ जोंनि गौतमा फैयै फैयै दिनै 36 बोसोर जाफैबाय जोनोम जानायनिफ्राय दा बे जोनोम जानायनिफ्राय जों गोबां हाबाफारि मावबोबाय आरो बे हाबाफारिफोरखौ जोङो मावलांबाय थाबावनांगोन आरो बेखौ मावलांनायाव जे जोंहा गौतम हिसाबै बोसोरारि मोनसे जथुम्मा खालामनांगौ आरो बिदिनो खालामनानै जोंनि बिजाबनि सिङाव थानाय जे मावनो गोनां धोरोमारि जे हाबा हुखाफोर बेखौ जोङो सावरायनानै थांखि आजावनानै लायो आरो बे थांखिखौ लानानैनो जों दिनैहाय हाबा मावलाङो दिनैनि बे थांनायावबो जों गोबां थांखि आजावनांगौमोन बोथोरा जोंखौ खाबु होयैनि जाहोनाव जोङो थांखि आजावनानै लानो हायाखै दाबो जेखि जादोला जोङो देग्लाय बोथोरनि जे माखासे उसुबिदा थासारिनि थाखाय जोङो बयबो खस्थ' मोनबाय बेनि थाखाय जोङो नांगौ रोखोमनिबो थानो सुबिदा होनो हानाय जायासै दा बेनि थाखाय गौतमनि जानानै जोङो नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिहरबाय जेखि जादोला बे मोनफ्रोमबो गौतमा बे जोंहा गाव गावबागावनि फोथायनायजों आरो बे गौतमखौ दैदेनलांनो थाखाय मोनफा मोनफा जोंहा फिरफिला थायो आरो बे फिरफिलाखौनो दहाय होनानै जों बे फिरफिलानि सिङावनो थानानै जोङो हाबा मावलाङो जों समायखिरा लायो दिनैबो जे नैबे गोथार फुंबिलिनि बुब्लियाव जों बे जोंनि मोनबा गाबनि फिरफिलानि सिङावनो थानानै जोङो गोदानै देग्लायनिफ्राय आरोबाव गोदान माखासे जोंनि बाथौ धोरोमनि बा गौतमनि सिङाव थानाय गासै बाथौआरिफोरखौ लानानै जोङो हाबा मावनायनि थाखाय जोङो दिनै समायखिरा लागोन एबा लाबाय फैबाय थानाय समाव जोङो बेनिख्रुइ साफ्रोमबो जोंनि लाइमोनफोर जोंनि गोरों गोराफ्रा जोंनि फरायसाफ्रा बयबो नैबे बाथौ धोरोमखौ फोसाबनो सोदांनो आरो बेखौ गोजौ फारसे लांनायाव जाहाथे बयबो आवगायबोगोन जों बेखौ खावलायबाय